दिनैनि दिना जोंनि थाखाय जोबोद गोजोनथाव आं गिबिसिनथाराव आंनि बासायगिरि इसोरखौ हामबायहोयो दिनै जोंखौ थांनाय अक्ट'बरनि 26 निफ्राय दिनैसिम जोंखौ जेबो हार्म खालामालासे जोंखौ लाबोबाय बेखिनिखौ मोजाङै मोजां दैदेनबोबाय बेनि थाखाय खेबसे इसोरखौ हामबाय होनबावो नैथियाव आङो जेसेबां जोंनि नैबे मार्टियास डि जाब्रां फुटबल टुर्नामेन्टखौ मोजां मोनग्रा आरो हेफाजाब होग्रा जाय बिथांमोना जोंखौ फाइनान्सियेलि आरो मरेलि जोंखौ सापर्ट होबाय माखासे खामानियाव एडभाइस होबाय बिनि थाखाय आं रायजो राजा आरो जोंनि कमिटिनि एक्टिभ वर्कार बिथांमोन बयखौबो आं गोजोननाय जासिहरग्रोयो आरो थामथियाव जोंनि जे नैबे फुटबल टुर्नामेन्टखौ जाफुंहोनायाव लाइन्समेन बिथांमोनखौबो आङो मोजां खेलाखौ लाबोनायनि थाखाय हामबाय होयो लोगोसे जोंनि गेजेराव जि आलासिफोर जोंनो जि खोथा होलांदों बा जि खोथाजों जोंखौ मदद होदों थुलुंगा होदों नैबे मार्टियास डि जाब्रां फुटबल टुर्नामेन्टआ जे जोंनि एरियायाव जे मोनसे फेमास टुर्नामेन्ट हिसाबै दिनै गनायजाबाय आरो रायजो राजाफ्रा बे टुर्नामेन्टखौ बयबो नायनो सापर्ट खालामनो थाखाय लोब फैयो जोङो बे फुटबल टुर्नामेन्टखौ जोङो जेसेबां हायो जेसेबां जोंनि क्लाबाव गोहो दं बा जोंखौ जेसेबां गभर्नमेन्टआ सापर्ट खालामो बा ओनसोलनि रेनाउन्स कन्ट्राक्टर बा ससियेल वर्कारफ्रा जोंखौ मदद खालामगोन एसेबांहालागै जोङो बे फुटबल टुर्नामेन्टखौ जोङो मार्टियास डि जाब्रां मार्टियास डि जाब्रां बिथांखौ मान होनानै जोङो बे खेलाखौ सोलिलांबाय थागोन देग्लाय 5थि जाबाय जोंहा 5थि खेब जासेयावबो जोंहा जेबो बेबायदि सर्टेज जायाखै जों बिनि थाखायनो दा थुलुंगानाय मोनो आरो फैगोन समफोराव जोङो बे मार्टियास डि जाब्रां फुटबल टुर्नामेन्टखौ साबसिननिफ्राय साबसिन जोङो सालायलांगोन आरो जोंनि बे टुर्नामेन्टआव रायजो राजाफोरनि बांसिननिफ्राय बांसिन जोङो आशीर्बादखौ मोनगोन होननानै जोङो आसा खालामनाय दङ जोंनियाव थिग जोङो बे डि जाब्रां फुटबल टुर्नामेन्टखौ जोङो दिनैनि बे गभर्नमेन्ट जि सालायगासिनो दङ बिथांमोना जेन' जोंखौ बिटिसि लेभेलाव बा बेलेग लेभेलाव जोंनि नैबे टुर्नामेन्टखौ जुदि गनायथि होयोब्ला आरो बेनि थाखाय मोनसे फान्डफोर दोनोब्ला एक्स एनडिबिखौबो सनमान होनाय जागोन आं मिजिंथियो बेजोंनो आरो उननि समफोराव बिथांमोना सालिजारि खालामनानै बे खेलाखौ गनायथि होगोन बा डिस्ट्रिक्ट लेभेल बा बिटिसि लेभेलाव मोनसे बिनि थाखाय केलेन्डार टुर्नामेन्ट हिसाबै बेबायदि मोनसे टुर्नामेन्टखौ खुंनोब्ला गोबांथार जेंना जोंनि गेजेराव फैनो नागिरो गावजों गाव मेन पावारनि गोनांथि आरो बिनि गेजेराव जेब्लानो मानसिया गोबां जागोन कमिटियाव होमब्ला बिनि खोथा खोनासंलायनानैसो जोङो बे खेलाखौ सालायनांगौ जायो नालाय बे समाव एखनबा सोरबा सासेया माबा मोनसे बुङोब्ला बिनि खोथाखौबो जों खोनासंनांगोन जयैनो जि बयनिबो खोथाखौ खोनासंलायनानै जोङो मोनसे टारगेटआव फैनानैसो जोङो बे खेलाखौ खुंनो हायो गोबांथार रोखोमनि जोंनाव जेंना फैयो फाइनान्सियेलि प्रब्लेम मा होनो बेखौ जोंना मेन पावार प्रब्लेम जानो नागिरो नाथाय जों लास्टआव मेनेज खालामनो हायो इसोरनि अननायाव लिडारशिपखौ जेब्ला गनायो होमब्ला जोंहा लिडारशिपनि सायाव जुदि फोथायोब्ला होमब्ला जों कमिटिखौ आरामसे जिखि जाया मानो जि कमिटियानो जाया मानो बेखौ जों साक्सेस खालामनो हाखागोन आरो जिहेथु संगठन सालायोबा बिनि सायाव लिडारशिपनि सायाव नोङो फोथायनांगोन बे लिडारशिपआ मोजाङै मोजां दैदेननांगोन बिनि मावथि हान्जाफोरखौबो सिन्था खालामनांगोन मा जागोन माबोरै लांगोन बबेसिम लांगोन बेखिनिखौ
बे लिडारशिप जाय बिथांमोना दैदेननो बिथांमोना उन सिगां साननानै मोजाङै दैदेनलांबानो साक्सेस जायो नंगौ जोंनि गेजेरावबो गोबांथार जेंना फैदों खिन्थु जों बे जेंनाखौ दिनै बावजोब्बाय माने साक्सेस जानायखाय दिनै जों बावजोब्बाय हामबायसै